गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। माहारियारि थाखोनि बादायलायनायाव बर'नि गराय फाख्रि सावथुना बेस्ट फिल्म एवार्डखौ मोनदों। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोरनि रजनी बसुमतारीनि संगिना ब्रह्म, हेलेना दैमारी, मिथिंगा नार्जारिया फाव खालामनाय गराय फाख्रि सावथुना बेस्ट फिल्म एवार्डखौ मोनदों। बर' सावथुननि बे जाफुंसार खौराङा बर' सावथुनाव गोग्गानाय लाबोदों। बाक्सानि गुदिलिगाव गेलेग्रा फोथाराव दिनै सापागुरि ककुलाबारि दखरा एफसिनि 29थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसनबाय। फैगौ 6 आरो 7 जानुवारियाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन सापागुरि ककुलाबारि दखरा एफसिनि 29थि बोसोरसालिया जथुम्माया। गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो सापागुरि दखरा एफसिनि आफादगिरि जुबराज बसुमतारीया। बोसोरसालिया जथुम्मायाव रायजो सोरखारनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे बायदि गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोनखौ फोरमायथिदों सापागुरि ककुलाबारि दखरा एफसिनि आफादगिरि जुबराज बसुमतारीया। लोगोसे फरायसा फरायसुलिफोरनि बायदि रोखोमनि बादायलायनाय हाबाफारि लानाय जागोनखौ फोरमायदों। मोनसे दुखुनि खौरां। आरोबाव सावथुन मुलुगनिफ्राय मोनसे दुखुनांथाव खौरां फैदों। माराठी आरो हिन्दी सावथुनफ्राव फाव खालामनायनि उनाव मुंदांखा जानाय रवीन्द्र बेर्डेआ बे बुहुमनिफ्राय जोबथा बिदाय लाबाय। फावखुंगुर रवीन्द्र बेर्डेआ गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजिगासिनो दंमोन। रवीन्द्र बेर्डेआ 78 बोसोर बैसोआव बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारबाय। बिथाङा केन्सार बेरामजों नाख्रेबजादोंमोन आरो गोबाव समनिफ्रायनो फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा जोबथा हां लायो। रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जा। आथिखालाव मोसौ गोमानाय जाथाय आरो सिखाव खावनाय जाथाया जेरावबो बांदों। चिरां जिल्लानि गयबारियाव हरनि 3 बाजियाव सानै मोसौ सिखाव हमनो हादों। गासै सिखावा 7मोन। बिदिनो सानैया खारग'नो हादों आरो सानैखौ हमनो हायो होनना मिथिनो मोन्दों। मोसौखौ साथिंजायनिफ्राय लाबोदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे मोसौखौ सिखावफ्रा बिद्यापुर फारसे लांनो नागिरदोंमोन। बे समावनो हरखाबै रायजो राजाफ्रा सिखावफोरखौ हमनो हायो। बिजनिया सासे लाइमोनखौ बुथारदों। बिजनि सेनां दैलांजाराव मानसि बुथारनाय जाथाय। दैलांजारनि मतिलाल बर्मन मुंनि 24 बोसोरनि लाइमोनखौ सिनाय मोनै दुथांफ्रा गोबौ हाथियारजों हरनि समाव उन्दुबाय थानाय समावनो खारसि बिरसि बुथारदों। मोनायाव मतिलाल बर्मनखौ गोब्राब थासारियाव बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय देहा फाहामगिरिफ्रा बिथांखौ थैबाय होननानै फोसावो। बुथारनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। फानबारि पुलिस थानानि पुलिसआ बिजनि महकुमा पुलिस मावख'गिरिफोरजों लोगोसे जथाय जाथाय थिलियाव नुजाथि आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया हरनि 12 रिंगासोआव जादोंमोन। मतिलाल बर्मना बे बिसनायावनो सासे 8 बोसोर बैसोनि बियारि हौवासाजों उन्दुगासिनो दंमोन। मतिलाल बर्मना जिउ राहानि थाखाय इ-रिक्सा सालायोमोन। एखे बिसनायावनो उन्दुबाय थानाय बियारि हौवासानि बायदिब्ला सानै दुथांफ्रा मोखाङाव गोसोमसो खादोंमोन आरो सासेया मतिलाल बर्मननि मोखाङाव हमदोंमोन आरो सासेया गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। जायगानि सुबुंफोरजों लोगोसे चिरां जिल्ला आक्रासनि बारग' आफादगिरि सयान सिंहआ बुथारग्राफोरखौ हमनानै नांगौ बायदि साजा होनांगौ होननानै गोख्रोङै दाबि दैखांदों। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जोहोलाव सोमला बसुमतारी सरकारि सिभिल देहा फाहामसालिनि साखाथियाव गोदानै जथाय दिथागिरि सावस्रि बिफान आरो नखर अनसायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे गोदान बिल्डिंआव मोनसे गोदान मुगानि आसा कनफारेन्स हलबो दं आरो बे जिल्लायाव सावस्रि जोथोननि बिटिआरि सानज'थायनि खुंथायखौ गोबां बांहोगोन। बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों बिटिआरनि चिफ प्रमद बर', मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, एमसिएलए आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमानि राजखान्थि नेहाथारि माधव सेट्रि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथांमोना। हाबाफारियाव बाहागो लाना प्रमद बर'आ बुंदोंदि 3 बोसोराव जोंनि सरकारा आगान होबाय। 3 बोसोरनि खामानि मावनायनि डाटाखौ फैगौ 20 डिसेम्बराव बयनोबो हरगोन होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।